हेलो लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ फिन खनसेबाव गासैखौ बरायनानै लाग्रोनाय थालायबाय। लोगोफोर दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेइलाव नायनानै हमनो हाखादों जानांगौ दे बे भिडिअआ मानि सायाव जागोन। लोगोफोर सोरां स्टुडिअ माल्टिमिडिया बेनारनिफ्राय दिहुनजानाय गोदानै आबुं मोनसे सिरियाल बर' सावथुननि सायाव भिडिअ आपडेट लानानै फैदों। बे सिरियाल बर' सावथुननि टाइटेलनि मुङानो जादों आगोमा रुवाथि। बे आगोमा रुवाथि मुंनि आबुं मोनसे सिरियाल बर' सावथुनावनो गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोन्दों अनसुमै बर', दिनेश, उत्तम, निरिबिलि, कनकसा आरो लोगोसे गोबां फाव खालामगिरिफ्रा बे सिरियाल बर' सावथुनाव फावखौ खालामदों लोगोफोर। लोगोफोर नोंथांमोनाथ' बे सिरियाल बर' सावथुनखौ गोबाङानो एपिसड 1 निफ्राय लानानै एपिसड 11 सिम गोबाङानो नायखाबायमोन आरो नुखाबायमोन जानांगौ दे। आरो बेनि एपिसड 12 खौ नोंथांमोना गोबाङानो नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दंमोन माब्ला नुनो मोनगोन। गोबाङानो कमेन्ट्स खालामदोंमोन। दायो फाइनालि बे एपिसड 12 खौबो बावैसो रिलिज खालामनानै होबाय लोगोफोर। दासिमाव जुदि नोंथांमोना सोरबाफोर नायालासिनो थादोंब्ला बयबो बगाजुलि कमेडियान इउटुब चेनेलावहाय बयबो थांनानै नायहैदो लोगोफोर। आरो सोर नोंथांमोना बे एपिसड 12 खौबो नायखो आरो नायनानै माबोरै मोनखो बयबो कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो। लोगोफोर आरो नोंथांमोना बेनि एपिसड 13 खौबो नायनो थाखाय एक्साइटेड नामा? नोंथांमोना बेनि एपिसड 13 खौबो नायनो थाखाय एक्साइटेडब्ला बयबो कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो। बे एपिसड 13 खौबो गाबोन आरो समफोरनि गेजेरावनो नुनो मोनगोन लोगोफोर। नोंथांमोना बयबो नायनो थाखाय नेनानै थाथ'लायब्लानो जाबाय। जेब्ला रिलिज खालामनानै होयो अब्ला आं बिनि सायाव गोदानै मोनसे नोंथांमोननो फिन आपडेटनि गेजेरजों फोरमायनानै होनो नाजाबावगोन। नोंथांमोना बयबो नायनो थाखाय नेनानै थाथ'लायदो। आरो सोर नोंथांमोना बे सिरियाल बर' सावथुनखौ नायनानै मोजां मोनदों बयबो कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो। बे सिरियाल बर' सावथुनाथ' जोबोद मोजां जाखादों दे। मानोना बे सिरियाल बर' सावथुनाव गोबां अल्ड आरो निउ आर्टिस्टफोर फाव खालामदों आरो गोबां मोजां आर्टिस्टफोरानो बे सिरियाल बर' सावथुनाव फाव खालामदों। बेनिखायनो बे सिरियाल बर' सावथुना जोबोद मोजां जाखादों लोगोफोर। नोंथांमोना जुदि दासिमाव नायालासिनो थादोंब्ला बयबो नायहैदो आरो बयबो सापर्ट खालामहैदो। लोगोफोर लोगोसे दासिमनि भिडिअ आपडेटआ बेखिनियावनो। एन्ड थेंक्स फर वाचिं। नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन।